नोंखौ मोजां मोनज्लायनायाव सोरबाफोर नोंखौ गोग्गोमैनो थगायना गालांबाय नामा? बा नोंखौ मोजां मोनज्लायनायाव नोंनि गोसो गोरबोखौ सोरबाफोर जोबोद दुखु होना गालांबाय नामा? बिब्दिब्ला खोनासं आरो शेयार खालामनानै हो। जाय नोंनि गोसो गोरबोखौ जोबोद दुखु होना गालांदोंना, जाय नोंखौ मोजां मोनज्लायनायाव गोग्गोमैनो थगायलांदों, बिनावबो सानसे नङा सानसेब्लाबो बिनावबो सम फैखागोन। बिनियावबोहाय बे एखे जाथायानो रिपिट जाफिनखागोन। हय बिनियाव नङा, हय बिनि फिसाजो नङाब्ला फिसाज्ला, नङाब्ला बिनि फिसाजोनि फिसाज्लानि फिसाजो नङाब्ला बिनि फिसाजोनि फिसाज्लानि फिसाजो नङाब्ला फिसाज्ला, बिनियावहाय एखे रिपिट जाफिनखागोन। इसोरा दंखायो। इसोरा गासैखौबो समान नोजोरजों नायखायो। बिनिखायनो बांद्राय गावखौनो दुखु खालामना लानाङा आरो बांद्राय जिंगासिनो नाङा। बिनियावबो सानसे नङा सानसे बे जाथाया रिपिट जाखागोन।